Hello guys, खुलुमबाय आंनि बे Manjuli ब्रह्म YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोथारै आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङैनो दङ स' दिनै मा बारमोनलाय दिनैहाय सानडे बयनिसिमबो हैप्पी सानडे एन्जय खालामदो दिनै दमासिबो नामाथाय दमासि बयनिसिमबो एडवांस हैप्पी दमासि मतलब एडवांस तो चला हैप्पी दमासि आरोना आसा खालामो बयबो मोजाङैनो मोजां दमासिखौ जागोन होननानैहाय जोंहा दिनै लारु सावनानै जाजेनबाय आरोना लारु जादों जोंहा दिनैहाय आंहा गोजांनायानो दाबो सिखारनायानो माबायाव सिखारखादों आरोना आङो 8थायावसो टाइमा 10ता जालायलायबाय लारु सावनानै जायै स' नोंथांमोना आसा खालामो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै सल' गाइस हम लोग शिविंग फुगाई कर रहा है शिविंग को घिस रहा है क्या क्या बोलता है पता नहीं टूटी पुटी हिंदी तो मसी के लिए हैप्पी माघ बिहू सभी के लिए लो तोरा तोरा खाओ शिविंग से क्या बनाएगा लाडू बना के खाएगा अच्छा पिता नहीं बनेगा तो क्या क्या बनाएगा लाडू बनेगा यहाँ पानी नहीं मिलेगा क्योंकि हम लोग मम्मी स्टोव नहीं बनेगा स्टोव इसे लाबोग्रोलाय इसे फुदुंनानै दसेनो दुगैनो ओके अब बंद करो लाडुआ गथ'फोरनि गियाना नुदों साइकेल टायाराव माबोरै गेलेदों गारि टायाराव ओमफ्राय नै ओरैबो मोनसे औ जालाय गालिया बे बर्डआ बोखारनानै जालाय गोलैनाङा बावनोसो मोनथाम बर्डआ बोखारनानै जा बे गेलेग्रा फिसा नङाथ' हनै बिबौजों खिबु थांफाबाय गारबोबावबाय जाबायना जिरायना थानो मोजां ना देखो ये बच्चा दोनों बच्चा को कैसे कैसे खेल रहा है ये तो बड़ा हो गया शर्म नहीं आती उसको सोता को भी व्यवहार में ये खराब चीज सिखा दिया उसने बेटे बाबा बू देखो देसा पापा को कैसे बुला रहा है बाबा किधर है बोल रहा है पापा का बहुत लाडला है देसा पापा का बहुत लाडला है ये मेरा बच्चा मम्मी को तो नहीं पुकारती सारा दिन मम्मी के साथ रहती है लेकिन फिर भी मम्मी का नाम नहीं लेती मैं बाद में डिलीट करके दूंगी यार क्यों पापा का लाडला है मेरा बच्चा मेरा सोना पापा का मगरमच्छ ये भी बाबा का लाडली था मतलब पापा का फड़ी था ये भी छोटा सा बीबी का टाइम में ये भी बाबा को भी पहले पुकारा था मम्मी का फिक्र नहीं है उन लोगों को पापा का परी पापा का मगरमच्छ ओरैबायदि गोलाव हास'नानै गारबाय नै बोथिसे हास'नानै गारजोबखाबाय बिजौखौनो जा गोलाव हास'नायालाय मानसि गोलाव हास'खो बिजौखौल' गारनांगौ आसरितसो माबा बेखौ नांगौ नालायखौ दोनफैदों दाखालि बेखौ लानो हायाखैमोन जा बान्दो खोमाना दे बारासो जादों बोरैबा बुगा ओरैबाद अच्छा
बेयाव हानसै हरदो बा हादोरि मोजां सुनानै होबाव गाननो फिनबाय दे गाथिया माथो बुरजा गानदोंबालाय बिजौआनो बिदिनो बुस्थु जाखाया उल्थासो जाबाय नोङो उल्था जाबाय नै दाबो मेंखौनो बोरायनानैबो आसुगुर हानानै होनांगौ आरोना कफि खांबाय कफि खांनानै दाना आसुगुर हाजालायबाय आरोना आसुगुरखौनो हानानै लानो रोङा आरोना हाफावनानै थैगौ होनानै लाजोबो ओमफ्राय आंखौसो हाहोयो आरोना बियो गिनानै नै जोंना मेंख राजाया ओंखाम जागासिनो आरोना ओंख्रिया जाहैबाय सबायजों नाजों ओमफ्राय टमेट' बाथोन ओमफ्राय दासो देदों आङो बाबानिसो जाथों होननानै ओमफ्राय बिन एवनाय आरो लारु जाबावनो बेना ओंखामजों लारु सावनो थोनबावबाय देन्जारसो मानसिया लानथाथा मा साइसनि मानसि हाब हिन्जाव संनाय ना गोथाव नुयो मोलदों मोलदोंनो आं संनायखौ जायाखै जायो नामा इस राम मा बुंखो हटेलफोराव जाबाबो दानो दाय जागोन जाहैसै हटेलाव साननैसो हटेल बन्द जायोना जाया न'आवहाय सोर मानसिया लारुजों ओंखामजों जाफेरखो मिस्टार जयन्त ब्रह्मआ लारुजों ओंखामजों जायो नै जोंना थोरसिथाम जाबाय ओंखाम जानाया थोरसिथाम जानायावनो थैगोन दांब्र'लाबायथारबाय बाबा का मगरमच्छ चाहिए नै लावथिया बाबा होननाय लावथिया होननो दिदिखौ बु बे लावथिजों बाबा जा लोमजागालायबाय दुस्थुआनो बारा जालायबाय आरोना बियो बनावसो थांथ'लायबाय नुवाखै नोगोर दुस्थुखा मा थिखिनिनि गथ' बे फुंनिफ्रायनो बेखौ होनगासिनो बियो आइ बेंगोन होनगासिनो डायलग गोदान जाम्बि जादों नों बिदि होनबाय थानानै आइ नै नै आगैया आफायबा गाखोबाय बेयाव नायदो आं फिसाया हारसिङै बिदि थाबायो नैलाय थाबायखायो लामायावल' खालै देन्जारखासो